दिनै आं नोंथांमोननो शर्टकाटनि मोनसे सल' खोन्थागोन। बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोनना गावनो मोनथिगोन बे शर्टकाटआ मोजां ना गाज्रि। फैदो दानिया सल'आव आगान होलांदोनि। सासे सेंग्रा दंमोन। बियो एसेबो फरायामोन, नाथाय बिनि सिमाङा जोबोर गिदिरमोन। बिहा MBBS डक्टर जानो गोसो। वाट्सएप फेसबुक नायनानै पाबजि गेले गेले समखौ हगारनानै सोरबा MBBS डक्टर जाहैनो हागोन? नाथाय बे सुबुंफोरनि सिगाङाव सानफ्रोमबो बुङोमोन, आं शर्टकाट लामाजों थांनानै MBBS डक्टर जाथारगोन होननानै। साइन्स आयदायाव बियो HS एग्जामखौ खुनुरोखोमै पास खालामबाय। बेनि उनाव बियो MBBS डक्टर जानो सानबाय। HS एग्जामखौ पास खालामबानोखि सोरबा MBBS डक्टर जानो हायो। नाथाय बियो MBBS डक्टर जाबाय। शर्टकाट लामाजों थांनानै MBBS डिग्रीखौ रांजों बायनानै लाबाय। सानसेखालि सासे सिख्लाया एक्सिडेन्ट जाबाय। सिख्लाया खर'आव गोब्राबै जोखोम जाबाय। सिख्लानि बिफाया सिख्लाखौ हस्पिटालाव लानानै थांबाय। सिख्लाखौ अपारेशन रुमाव सोहैबाय। बेनि उनाव बै रुमाव सासे डक्टर फैबाय, सिख्लाखौ अपारेशन खालामबाय। नाथाय बै सिख्लाखौ बै डक्टरा रैखा खालामनो हायासै। सिख्लानि जिउआ गोमाबाय। जेब्ला डक्टरा बै अपारेशन रुमनिफ्राय ओंखारबोयो, सिख्लानि बिफाया डक्टरखौ नुनानै बागदावखांनायसै। आरो बै डक्टराबो सिख्लानि बिफाखौ नुनानै बागदावखांदोंमोन। बे डक्टरखौ नुनानै डक्टरा खोन्थायाब्लाबो बिफाया मोनथिखाबाय दि गावनि फिसाजोआदि थैबाय। नों सानदों जानांगौ, डक्टरा खोन्थायाब्लानो बिफाया बोरै मिथिखो गावनि फिसाजोआ थैबाय होननानै? मानोना बै बिफायानो बिखौ रां लानानै MBBS डक्टर बानायदोंमोन। आरो बै डक्टरा बै बिफानि थाखायनो शर्टकाट लामाजों MBBS डक्टर जानो हादों। नोंथाङानो बुंदो दानिया, शर्टकाट लामाया मोजां ना गाज्रि? गोबावजोंब्लाबो माव, नाथाय मोजांखौ माव। गोबावजोंब्लाबो जा, नाथाय मोजां जा। शर्टकाट लामाजों थांनो माब्लाबाबो दासान, नङालिबा नोंबो बै डाक्टर आरो बै बिफा बादि जानांगो। बै बिफाया दिनै साननानै मोनबाय, रांजों बियो MBBS डिग्री फानाखै, गावनि फिसाजोनि जिउखौसो फानदों होननानै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै थां, आरो जुदि मोजां मोनाखैब्ला डिसलाइक मारिनानै थां। गोजोन्थों, खुलुमबाय।